हेल' लोगोफोर बे समाव नोंथांमोनजों मोनसे जोबोद गोनां आयदाखौ लानानै मोनसे मेसेज होनो नागिरदों। दा बेयाव जोङो नुनो मोननाय जादों बयबो नुखाबाय एबा मिथिखाबाय मैया सानसे सिगांनि समाव जानाय जाथाय। बे जाहैबाय जोङो दा नुदों जोंनि बर'नि जाहाथे नायल' जाल' सासेल' अनजालु फंबाय बयनिबो नबजित नार्जारी बिथांनि जिहेतु मोसानाय बे मोसानायनि जिहेतु फाइनाल बे फाइनालाव बिथाङा लिस्ट फैबाय आरो बिनि बेलायाव बेयाव दा बिथांनि थाखाय जोबोद भटनि गोनांथि जादों जों साफ्रोमबो बयबो मिथिगौ आरो बिनि थाखाय जोङो गोबाङानो माने फ्रायानो हरखायो बिथांनि थाखाय सापर्ट दंखायो। नाथाय बेखिनि समावनो मोनसे प्रतिदिन टाइम जिहेतु असमिया खौरां बिजोंनि मोनसे चेनेल दा बेनि बेलायाव जोंनि नबजित नार्जारी फंबायनि थाखाय जिहेतु कन्टेक्ट नाम्बार होदोंमोन बे नाम्बाराव मोननै रं नाम्बार खालामनानै होदों जाहाथे बिथाङा माने जेनो दा बियो डाइरेक्ट सिदा खोथा बियो बिनि थाखायनो होनाय जादों। दा बेखौनो जोङो गोबाङानो दुखु मोनदों आरो गोबां जोङो बेखौ सावरायनाया सोलिगासिनो दङबो दासिमबो। नाथाय बिनि बेलायाव जोङो नुनो मोननाय जादों मा बे बर'जों माखासे कन्ट्रभार्सि लाबोनायखौ नुनो मोननाय जादों। दा बेखौनो मोननैजों जथायनानै बे बाथ्राखौ बुंनो नागिरनाय जादों नोंथांमोननि सिगाङाव। दा नोंथांमोना आन्दाज खालामनानै नायनो हाबाय जानो हागौ मालाया जोंनि सायाव बेसेबां माबादि साननानै दङ, मालाया जोंनि माबादि मोजांखौ मालाबाबो लुबैया बे बाथ्राखौ जोङो सिगांनिफ्रायनो नुबोबाय थादों आरो दिनैनि बे मोनसे एग्जाम्पल हिसाबै जाखांबावदों आरो बियो गोथांनो फुरा माने सिदा जाखांदों। जेरावहाय नोंथांमोनहाबो नुनो मोननाय जादों मोनसेल' नाम्बारा गोरोन्थि जायोबा बियो निमाहा खालामजाथाव जागौमोन, नाथाय मोनसेनि अनगायै गुबुन मोननै मोनथाम अनजिमा एबा सानजिमायानो माने नाम्बाराव गोरोन्थि जानानै थालांदों। बेथ' फुरा गोसो जानानै मावनाय आरो जेराव दासिमबो बेखौ माने गावसोरबो नुबाय मिथिबाय एबा नुसेयावबो दिनैसिम माने निमाहा बिनाय एबा रियेलाइज खालामनाय जेबो बिथांमोननिफ्राय जेबो नुवाखै। दा जोङो अब्ला जों मा साननो हायो नोंथांमोनाबो बुजिनो हाबाय जानो हागौ। जोङो साफ्रोमबो बर' हिसाबै दा नैबे चेनेलनि नायगिरि नोंथांमोननिसिमबो बेखौनो रिकुवेस्ट खालामनो नागिरदों जाहाथे जोङो सिगांनि समफोराव जायफ्रा हराखैमोन नोंथांमोनाबो अननानै हर बयबो जाहाथे। मानो होनबा जोङो मालायनिफ्राय बेबायदि गांसेबो भट मोना जोङो, खारन जोङो नुनो मोनबाय दिनैनि नैबे एग्जाम्पलानो जोंनो गोथाङै गोथां जोंनो साफ्रोमबो बुजिहोनो हानाय जाफैदों। आरो बिनि बेलायाव दा गुबुन मोनसे खोथाया जाहैबाय माबे दा बेथ' पस्टआ मैया दाखालिनि खोथा, नाथाय दासिम जाय नबजित नार्जारी फंबाया माने गावनि बर'नि रावखौ मोजाङै रोंबाङा जोङो बिथांनि रायलायनायाव हमनो हादों। बेखायनो दा बेयाव माखासे गोबां सोंखारिलायनाय फैगासिनो दङ जोंनि गेजेरावबो जे बर'खौनो मोजाङै रायलायनो रोङा एबा बर'आनो नङा नामावल' बर' लादों, दा मा होनो बायदिसिना बुंथावै खोथाफोर। दा बेखायनो आं सापर्ट होआ, जोङो सापर्ट खालामा, जोंनि गोसो बेबायदि गोबाङानो मा होनो जोंनाव कमेन्ट्सआव नुनो मोननाय जादों जोङो। दा नाथाय जोङो बेखौसो रिकुवेस्ट खालामहरनो नागिरदों बिथांमोनखौ जाहाथे नोंथांमोनहा बेफोर मोनसे दुखुथिया मा होनो हारिखौ नायनानै जोङो मा खालामनांगोन बेखौ निमाहा होनांगोन। आरो बियो जोंनिल' मा होनो गथ'नि दाय नङा, बियो गोबां जायगायाव गोसारहैलांबाय। बेयाव गुबुन गुबुन जाथिफोरजों थानाय समावहाय माखासेयाव माने गोरोन्थियै बिथांमोनहा बावबाय। नाथाय नैबे खेथ्रआव जों नुनो मोनबाय जिहेथु जोंसो बिथांमोनखौ माने गोबाङानो साननानै जोंसो बर' राव रोंला, बर' नंला माबा बायदिसिना जों सानफ्रांनानै थादों। नाथाय बिसोरो जेखौ रायलायदों असमियानो जा गुबुनानो जा, जायखौ गुबुन बर'नि अनगायै गुबुनखौ रायलायहैदों गुबुनाव थाहैदों, बैसोरजोंबो बिसोर एक्सेप्ट खालामजायाखै। खारन नुनो मोनबाय नोंथांमोना दा बेनि मोनसे बिदिन्थिखौ नैबे मोनसे निउस चेनेलनि हगारनायनि गेजेरजोंनो जोङो बेखौ आन्दाज खालामनो हानाय जाबाय। दा अब्ला बे मोनसे खैफोदा जोंनिल' नङा बा सोरबा सासे उन्दै गथ'निल' नङा, बियो जेसेबां बर' हारिफोर दङ बियो खना खनला जेरावखि थाया मानो बेबायदिनो बिसोरो डिप्राइभ खालामनानै दोनजानायनि मोनसे मा होनो पिक्सारा सोराङाव फैदों। दा बेखायनो बैसोर बिथांमोनखौसो खावलायहरनाय जादों जाहाथे नोंथांमोना बेखौ बोराबनानै थायालासे बेयो जोङो बर' होननानै जोङो बयबो अनसायनानै नैबे खेबसे चान्सखौ जाहाथे बे फंबायनो होनाय जायो आरो बिथांखौ देरहासार खालामथारो बिनि थाखाय नोंथांमोनखौ खावलायहरदों। आरो बिनि थाखाय नोंथांमोना नंगुबै नाम्बार जिहेथु बेखौ स्क्रिनाव होनाय जादों नोंथांमोनाबो मिथिखागौ 915246 बे नाम्बार, बेयाव मिस कल हरनाय आरो बेयो फैगौ 23 जुनसिम बियो सोलिबाय थागोन। बेखौ जोङो बयबो मिथिखाबायानो फ्रायानो। दा बेखायनो नोंथांमोनखौ मोनसे रिकुवेस्ट खालामनाय जादों चेनेलनि गेजेरजों जाहाथे जोङो गावजों गाव बोराबलायनाय थायालासे आरो गुबुनखौ आसा खालामाजासे जोङो जाहाथे गावनो गाव बेक्तियानो साननानै दानिफ्रायनो एबा सिगांनिफ्रायनो हरदोंबा धन्यबाद एबा साबायखर बावनाय थाबाय। आरो दासिम हराखैबा जाहाथे हरबाय थायो, एबारावबो हरनो हायो आरो गुबुनखौबो बुंनानै होयो। दा बेखौनो नोंथांमोननिसिम खावलायहरनाय जादों। गोजोन्थों।